खुलुमबाय गिबियावनो आं गासै रायजो राजाफोरनिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरनायजों लोगोसे दिनै आं बेखौनो मिथिहरहोनो नागिरदों दि आं दिनै मोगा मोगि उइथ मानब लाभलि बे चेनेलखौ नोंथांमोननि सिगाङावहाय गोदानै अपेनिं खालामनाय जाबाय दा बेवहाय गासैबो बिथिंनिफ्राय नोंथांमोनहा गासैबो जाय मानसिफ्रा माने जेनेबा मुंदांखा बे मानसिफोरजों नोंथांमोनहा माने मोगा मोगि लानायखौ नुनो मोनगोन बेवहाय जाहैबाय सावथुन मुलुगनिल' नङा बेवहाय गासैबो माने सावथुन मुलुगनि मानसिफोरजों लोगोसे गेलेगिरि बिथांमोन बा एवार्ड मोनगिरि बिथांमोन बा नेशनेल एवार्डनि मोनगिरि बिथांमोन आरो माखासे गोबां बिथिंनि जेनेबा मोगा मोगि लानायखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन दा बेखौ आं हानायखिनिखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय देखायलांनो नाजागोन आरो नोंथांमोननि मदद मोनाबा आंबो बे माबाखौ मोगा मोगि लानाय श'खौहाय लानानै आवगायलांनो हानाय नङा दा बेनि थाखायनो आङो नोंथांमोननिफ्राय गोबाङैनो माने मदद नांगौ दा नोंथांमोन मदद होयोबासो आङो आंनि बे मोगा मोगि उइथ मानब लाभलि श'खौ माने दावगालांनो हागोन दा बेनि थाखायनो आङो आखाइ खबजोबै बयखौबो माने गोजोनै हांख्रायो जे माने बयखौबो आंनि बे चेनेलखौ मदद होयो गोजोन्थों।